खुलुमबाय रायजोफोर, आं दोंसे बर' खन्थाइ आवरायनो नागिरदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय नों आंनि आं नोंनि, लिरगिरि रुजुथाय बसुमतारी गब्ला। नंगौ, नों आरो आंल' मिथिगौ बेसे गोथौ बेसे गुवार बे लैथोआ। हाबिलासफोरा नांज्लायो, नों लुबैयो गुबुन, आं लुबैयो गुबुन, अब्लाबो मानोथाय नोंजों आंजों ज्रोम अनलायथारो। आरो रादायफोराथ' एमब्रायो एमब्राथाबो, बसनो दौलें अननायनि, बिरथिंनो उदां अख्रां। नाथाय नोंजों आंजों दि होबथासोमबायो, नोंनि आंनि लैथोआवनो अराय सानस्रिनो गोजोनथों।